बियो जेखौ जों मावबाय थादों बियो बनगाव टु टुक्रिबस्ती थांग्रा बियो लामा सीसी ब्लक दा बियो भुटाननिफ्राय गोबां बिबांनि दै नेचारेल दै फैनायनि जाहोनाव बेबायदिनो हा खुरखानायखौ जोङो नुनो मोनदों जोङो नायोब्ला नुनो मोनो जाहैबाय बेवहाय 9टा 10टासो जितु गामिफोर दङ बियो दै फैनायनि जाहोनाव बेबायदिनो खुरखालांबाय थादों आरो बे दैया जुदि बे गामियाव जुदि गमामा थांमारोब्ला बेवहाय गोबां गामिफ्रा नष्ट जागोन दा बेनिखायनो जोंनि हाथिसार प्राइमारि आरो हाथिसारनि BCDC आरो BCDC जों लोगोसे जोंनि मेम्बार्स बिथांमोन जों बयखौ लोब्बा लानानै जोङो बे खामानिखौ जोंनि डिस्ट्रिक्टनि इउथ एडभाइजर जेनेरेल सेक्रेटारि इउथनि सेक्रेटारि सचिन बसुमतारी बिथांनि नाजानायाव जोङो बे खामानिखौ बेबायदिनो जोङो मावनानै होनाय जादों मानो होनोब्ला जुदि बे खामानिखौ जोङो दानो जुदि मावाब्ला बियो जोंनि थाखाय बिराद डेन्जारेस गामिया एकदम खुरखालांजोबगोन आरो गासै अल जोंनि जितु खोलाहा थानाय गामिफोर बियो नष्ट जानायनि लामायाव दं बेनिखायनो जोङो हाथिसार हिसाबै BCDC प्राइमारि जोङो लोब्बा लानानै आरो सचिन सारनि गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो बे खामानिखौहाय प्रटेक्शननि जितु हान्थामेला SSB नि जितु मेन लामा टुक्रिबस्तीयाव केम्प दङ बेवहाय थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा आरो बेवहाय वाइल्ड लाइफनि खोथा थाबाय बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर थांलाय फैलाय खालामनांगौ दा बेनिखायनो बेखौहाय जोङो सिन्था भाबना खालामनानै सचिन सारनि नाजानायाव जोङो बे खामानिखौ रायजो राजाफोरनि थाखाय आरो बेबायदि SSB आरो पुलिस बायदिसिना फरेस्ट बिफांफोरनि थाखाय थांलाय फैलाय हान्थामेला खालामनो थाखाय जोङो बे खामानिखौ इमारजेन्सि जोंनिनो थाखा फैसा गारनानै जोङो बे खामानिखौ मावनानै होनो थाखाय जोङो रेडि दिनैबो जोङो JCB गंब्रै लागायदों आरो बेबायदिनो नोंथांमोना नुनो हागोन जोंनियावहाय 20टासो ट्रेक्टर जोङो सालायदों दा जों बे खामानिफोरखौ जोङो मावगोन मथा मथि जोङो साननैसोनि गेजेराव जोङो बे खामानिफोरखौ जों फोजोबनायनि जों आखायाव लानाय जागोन देग्लायसो खुरखादों नामा बियो फार्स्ट टाइमथ' नङा लास्ट इयारावबो एसे खुरखानाय जादोंमोन नाथाय लास्ट इयाराव बेबायदि एफेक्टेड गोग्लैयाखैमोन नाथाय देग्लाय दानियावब्ला बेबायदिनो गोबां बेबायदिनो एफेक्टेड जोंनावहाय गोग्लैनाय जादों बेनिखायनो जोङो बेखौ इमारजेन्सि जों आखायाव लानो गोनां जादों थेंक इउ